हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव धोरोम बिजाबाव लिरनानै गालांनाय सैथो रावफोरनि सायाव होनो लादों। नोंथांमोनहाबो बे रावखौ खोनायोब्ला थारैनो सैथो नङा होननानै बुंनो हानाय नङा। अब्ला फै नोंथांमोन, जोङो मिथिनानै लानि धोरोम बिजाबाव लिरनानै गालांनाय माखासे सैथो रावफोरखौ। नाय लोगोफोर, 1 नाम्बाराव आं लाबोदों अमृत सागर बिजाबनिफ्राय। बियो गांसे ब्रह्म धोरोमनि धोरोम बिजाब। बे बिजाबाव लिरनाय दङ, जायखौ सुखु बुङो बेनो सोरगो, जायखौ दुखु बुङो बेनो नोरोक। बेखायनो लोगोफोर, जों थांनानै थानायाव जा एसे मोनदों बेजोंनो जोङो गोजोननो रोंनांगोन। अब्ला जोङो थांनानै थानायावनो मोगथां सोरगोखौ मोननो हागोन। आरो जोङो थांनानै थानायाव नांगौनि बाराखौ लुबैयोब्ला जों गावनो गाव दुखु मोनगोन। अब्ला जोङो थांनानै थानायावनो जेब्लाबो खस्थ' मोननानै नोरोक रायजोखौनो जोङो मोनगोन। बेनि थाखायनो थांनानै थानाय समावनो सुखु दुखु बे मोननैबो दंखायो, बेखौ जोङो गाव गावसो सायख'ना लानांगौ लोगोफोर। दानिया फैबाव 2 नाम्बाराव, बेखौबो आङो अमृत सागर बिजाबनिफ्राय लानानै फैदों। सैथोखौ जाय नागिरो बेनो मोनो। सुबुङा सैथोखौ नागिरा, बिनिखायनो सैथोआ मोननो गैयै। बे सैथो रावखौ अमृत सागर बिजाबनि 11 बिलाइयाव बोलायोब्ला जों नुनो मोनगोन लोगोफोर। नोंगौ लोगोफोर, जों सुबुं माहारिया जेब्लाबो समावनो सैथोजों थांनो नागिरा, जेब्लाबो समावनो असैथोजोंल' थांनो नागिरो। बेनि थाखायनो जों सुबुं माहारिया जेब्लाबो समाव नंखायजोंनो भुगिनाङो। जों जुदि सैथोजों थाङोमोनब्ला जों सैथोनि फिथाइखौनो मोनगोन लोगोफोर। दानिया फैबाव 3 नाम्बाराव, बेखौबो आङो अमृत सागर बिजाबनिफ्रायनो लानानै फैदों। बेवहाय मा बुंदों नायदो। थार बाथ्रा बुं, अनजाथाव बाथ्रा बुं, अनजाथावि बाथ्रा दाबुं आरो नंखाय बाथ्रा दाबुं, बेनो सैथो धर्म। नुबायना लोगोफोर, जोंदि धर्म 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 होननानै बुंबाय थायो आरो धर्मखौ लानानैनो गावजों गाव नांलाय खमलाय जाबाय थायो। नाथाय धर्मनि ओंथिया मा बेखौनो जोङो बुजिनो हाया। धर्मनि ओंथिया बेसो लोगोफोर, जों जेब्लाबो समाव सैथो बाथ्रा बुंनांगौ, जों बयजोंबो अनलायनानै थानांगौ, जों माब्लाबाबो नंखाय बाथ्रा बुंनो नाङा, बेसो सैथो धर्म। लोगोफोर, बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोन्थ'नोसै। उननि भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन। एसेनोसै, बाय बाय।